खुलुमका फाइमाजा फाइना जुतो कक्तमा थुमाय रंनो जों दिनै कक्तमा थुमायनि कुथुमम खायमानि कासेनो नाहारमो रक साबिमानो स्रांचाति थानाय सालसिनि रोमै स्राइगोजा जों युट्यूबो सिनि कक्तमा जों खुनुबिमे अंगि तंखा आबुनि फेर एबा रिजन काइसानो जों स्राइगोजा खातिबासा काइथांखा अबुनि याफां अंखा थांनाय 22 तारिख ओ तानि न मेनि काइसा कक्तमा जों मानखा गारि खजंमानि गारि खजंमानि रगैसों कक्तमा खालायका 23 तारिखआव 23 तारिखआव कक्तमा फुना थांथायनिव जों जेनुमुंगै कक्सजामु गारि खगो बा गारि अकुपाइड खालायनाय आमंखा मुंगोनां बिजनेसमेन बानिया गोरों राजेश त्रिपुरा अ मालखौ कासे कक्तमा चेनेलनि बसकांगो कक्तमा चेनेलनि हाबानो बसकांगो मालांखा पुलिस इंगे जों जे कक्तमा खालायका आमो ड्राइवर तै पुलिस नि बेस करने खलाके पाइखा आमो इंगे आम कक्तमा आय फाइथानिवो राजेश त्रिपुरानि मखांमा फुना थांथानिवो बनो तो जों माफो खलाके हायापानो एडिट एरर अंगै जेरुनो मखांमा जों ब्लार खने तंमानि खलायमानि आमो ब्लार उंलिया इंगे आफाकेनो जों पब्लिश खलाय रजाखा पब्लिश खलायमानि योगलो जों साइमा कामो सयसनो सालिया इंगे जे मुंगोना कक्तमा थुनाय ताबुसिनि खुमलुं प्रेस क्लबनि तांफां बिनि मखां काका बनो कति गुबुन मुंगोना कक्तमा थुनायनिबो मुं काका को मखां काका मुं तो कालिया मखां काका इंगे जखन जेफोर जों साइमा कामो चाया थांका जों चिनि चाया गसुय लगे लगेनो जों आबनो डिलीट खायखिका तै किसा कहम फ्रेस खलाय जों सनामै रखा आबनि यागलो न 23 तारिखनि सिमिनो चिनि स्रांचाति 24 तारिखनि सिमिनो चिनि स्रांचाति चैनल स्ट्राइक रजाखा काइसे याकनि गोबां स्ट्राइक रजाखा आरो बिसुंगो तंगो चिनि खरांनि तेकेसा कॉकपिट अमूल्य चिनि खरांनि इंगे चिनि ताखवाकरा रंजित इंगे ताकेसा इंगे कक्तमा कक हिंदीनि अकथामसं स्ट्राइक लायखा हातिते फनो कथामनि बिसुं कनै कलाय जों टिकि तंमानि फियाबा पाइथागो हंगके कक्तमा कक हिंदी तसे दमाबाय सांचति साजन बागै थैथांगा निराल थांगा यागलो कक्तमा कक हिंदी सुक्रमामानि बाय जों तसे जेंगे माफिका कक्तमा आवाय खानि नाबगे पाइफलाया हामबाय कक्तमा कक हिंदी न बर सुक्रनामा बागै सिनि कयमुंगो यागलो हायनो हाय मिया 29 मे दिपनि भारताव हायनो हाय चिनि खरां ताकेसा स्ट्राइक रजावखा आं सानामो समका हायनो अमनो सामंखलाय थानिवो देराजातै बुंगै थांगो बररो देरावै थांका आब्राम बागै जों मियाव जों जतो सामसि टीम नाकार बो सांका नाकारे गदि चाया खलाजातै अंगै थांका जों सायमो साका चिनि चीफ एडिटर पनि फैमिली से मैटर प्रॉब्लम तंगने बागै बजरावो अफिसाव फाइमालिया आं निजेबो बायथां आबनो इदि चेक खलायै जायगाय उनो आबस खाजतै थांका आबगै जों बेलाय नाकार सानो चिनि चायाने बागै आमो नरनि मखां बुलार खायफनो खाजेया अंगै थांका आं लास्ट अबनो खायफनो मोजमो चिनि दामुल्य दा चिनि ककपिननि नकफां इंगे चिनि खरांनि नकफां रंजित नर कोनो मोजमो आमनो रसायनादि चिनि चाया अंगै थांका नर राकन नाकारे